BTC-नि 40 नम्बर रौता कन्स्टिट्युन्सिनि सिङाव थानाय क'क्राझार बे लोखि फुजा रंजासालिनि बे जौसाङाव दिनै रौता दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि खावलायनाय बायदि बर' रायजो राजाफ्रा रोजा रोजा बाहागो लाफैदों। बेयावहाय दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां गाहाय नेहाथारि लरेन्स इस्लारियाबो गोबां बाथ्रा जोंनो फोरमायलांदों आरो बेखौ जोङो उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै जिहेतुके दुलाराय बर' फरायसा आफादनि आथिखालनि गाहाय नेहाथारि लरेन्स इस्लारि सारा बिटिआरनि सासे सागोनगिरि हिसाबै जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद जिल्लानिफ्राय उदालगुरि जिल्लानिफ्राय बरायबाय आरो बेयाव जों नुनो मोनबाय जे फैबाय थानाय बिटिसि इलेक्सनाव मोनसे सोलायनाय मोनसे सरकारखौ नागिरदों रायजो राजाफ्रा बेनिनो नेरसोन हिसाबै दिनै जों नुनो मोनफैदों रोजा रोजा मानसि सुबुं जाफैदों बेयाव आरो बेयाव जों आसा खालामदों फैबाय थानाय बिटिसिनि जा इलेक्सन बेयाव थाबैनो सरकारा सोलायनानै इउपिपिएलनि जा हान्जा बे इउपिपिएल हान्जाया रोखायैनो बिटिसि सरकारखौ दागोन बेखौ जोङो रोखायै दिनै जाफिनबावबाय। मानो होनब्ला दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा खावलायनाय बायदि बर' रायजो राजाफ्रा इउपिपिएलनो फ्राय 95% बर' समाजनि बर' माहारिनि भटारफ्रा भट होनो थाखाय रेडि आरो थिग बिब्दिनो रौता समस्तिनि बर' रायजो राजाफ्राबो फ्राय 95% बर' रायजो राजाफ्रा इउपिपिएल ट्रेक्टरनि सावगारियाव डक्टर नीलुत स्वर्गियारिनो भट होनो थाखाय रेडि जानानै दङ आरो बेखौ जोङो बे मेलनि गेजेरजों जों रोखा जाफैदों आरो बेखौ नुनानै जों गोजोननाय मोनदों। गासै दुलाराय बिटिआर ओनसोलनि गासै हारि माहारिफ्रा जों दिनै नुनो मोनदों जे बेयाव गोदान मोनसे सरकारखौ मोजां मोनसे हान्जाखौ बरायनायनि जाहोना जाबाय बिटिआर एकर्डनि जा दफाफोर बै दफाफोराव बे ओनसोलनि गासै हारि माहारियारि जाति जनगोष्ठीफोरनि थाखाय मोनसे उन्नयननि बाथ्राया रोखायै लिरनाय दं आरो बिनि बिटिआर एकर्डनि गेजेरजों जिहेतुके गोबां जोंनि बन्सित जानानै थानाय जोंनि ओनसोलनि गासै फरायसाफोरनि थाखाय लोगोसेनो बे ओनसोलनि जा सिमां हास्थायनाय दङमोन मोजां मोजां इन्स्टिटिउसनफोर जेरै मुलुगसोलोंसालि जेरै आबादनि एग्रिकालसारेल अर्गेनिक इउनिभारसिटि जेरै NIT आरो बेबायदिनो मेडिकेल इन्स्टिटिउसनफोर आरो लोगोसेनो बेयाव जिखिनि इमप्लयनि जा जेनेरेसन जानायनि जा इन्डास्ट्रिफोर फैदों स्मल स्केल इन्डास्ट्रिनि बाथ्राफ्रा जिहेतुके बे MOSआव दङ बेफोरखौ नुनानै बिटिसि ओनसोलनि गासै सुबुं समाजफ्रा बरायदों आरो बेखौ नुनानै दिनै उत्साह जानानै दिनै बिटिआरआव मोनसे बे दफाखौ जाफुंसार खालामनांगौब्ला बे इउपिपिएल हान्जायासो बेखौ जाफुंसार खालामगोन बेखौ आसा खालामनानै दिनै बे ओनसोलनि मानसिफ्रा फारि फारि फैनानै लोब लोब फैनानै दिनै इउपिपिएलआव जगदान खालामफैदों। दा ओंखायनो जोंबो दुलाराय बर' फरायसा आफाद उदालगुरि जिल्लानिफ्राय आरोबाव फिनै खावलायबावदों जे फिनै आरोबाव मोनसे मजबुत सरकार हिसाबै इउपिपिएलखौ जाहाथे जोङो सरकार हिसाबै दानायाव 100आव 100% दिनै जोङो आसा खालामनो हाबाय बेखौ जोङो नुनो मोनदों। नोजोर बोयोब्ला मानो थाखाय सोलायनाय नागिरदों बेखौ जोङो गुबैयै जों नुनो मोनबाय जे दिनै बिटिसिआव 17 बोसोर सासन खालामबाय हाग्रामा सरकारा अर्थात बिपिएफआ बे बिपिएफ सरकार थानायाव बा हाग्रामा सरकार बे खुंनायाव जों नुनो मोनदों बिटिसिआव मोनसे सेपारेट मोनसे इडुकेसननि डिपार्टमेन्ट दङमोन बे इडुकेसन डिपार्टमेन्टआव बिथाङा मोनसेबो जेबो खामानि मावाखैसै इडुकेसन डिपार्टमेन्टनि थाखाय मोनसेबो आयेन बानायनानै बियो दिनै प्रभिन्सियेलाइज स्कुलफोरखौ खालामनो हायासै। दा जोंनि उदालगुरि जिल्लायावनो दिनैनि तारिखाव जों बुंनो हायो रोखायै गं 74 गुदि फरायसालिया भेन्सार जानानै दं गं 26 गेजेर फरायसालिया भेन्सार जानानै दं गं 36 गोजौ फरायसालिया बर' मिडियामनि फरायसालिफ्रा भेन्सार जानानै दं बेनिनो लोगोसे जुनियर कलेज डिग्री कलेज आरो भेन्सार जानानै दं। दा बेफोरखौ बिथाङा हानायमोनब्ला रोंनायमोनब्ला बुजिनायमोनब्ला बेखौ आयेन बानायनानै बिटिसि ओनसोलाव थानाय बै बर' मिडियामल' नङा गुबुन गुबुन मिडियामाव थानाय जिहेतुके बे ओनसोलनि बियो खुंगिरि बर' मिडियाम एसामिस मिडियाम हिन्दी मिडियाम जिखिनि बाइनकुलार मिडियामफोर फरायसालि दङमोन बेखौ प्रभिन्सियेलाइज खालामनायनि जा आयेन बानायनांगौमोन बेखौ रोङाखैसै। मानो होनब्ला दिनै हाग्रामा सरकारा थांनाय 17 बोसोर बियो आन्दासावसो सरकार सालायदों बेनिखायनो मोनसेबो आयेन थि खालामना लानो रोङैयाव दिनै बैखौ नुनानै दुलाराय बिटिसि ओनसोलनि गासै हारि माहारिनि सुबुंफोरा दिनै इउपिपिएलआव मोनसे आस्था लाखिदों इउपिपिएलनि आफादगिरि प्रमद बर' सारनि खाथियाव मोनसे आस्था लाखिदों जे बिथाङा जे दिनै मोजां खुंगिरि बिथांनियाव मोनसे मिशन दं भिजन दं इउपिपिएल हान्जा हिसाबै मोनसे मिशन लादों मोनसे भिजन लादों
इ गभर्नेन्स खालामनो थाखाय गुड गभर्नेन्स खालामनो थाखाय बै जाख्ल'नायनि एगेन्स्टआव खामानि मावनो थाखाय बेखिनि बिथांखि लादों बे बिथांखिखौ दुलाराय बिटिसि ओनसोलनि सुबुंफ्रा बरायनानै दिनै UPPL खौ सापर्ट खालामनानै गभर्नमेन्टखौ सोलायहोनो थाखाय थि खालामदों दा बेनिखायनो जों दुलाराय बर' फरायसा आफादाबो UPPL हान्जाखौ 100% सापर्ट होनानै खामानि मावदों लोगोसेनो बेखौ सापर्ट होनायखौ नुनानै बिटिसि ओनसोलनि गासै हारि माहारिनि मानसिफ्रा सुबुंफ्रा दिनै लोब लोब बाहागो लाफैदों आरो बेखौ नुनानै जोंबो गोजोनदों आरो लोगोसेनो फैबाय थानाय समाव जोंनि UPPL सरकार दानानै हान्जाया सरकार दानानै मोनसे गुड गभर्नेन्स आरो इ गभर्नेन्स आरो लोगोसेनो पृथिबीनि गोजौ थाखोनि जायखौ जोङो फार्स्ट वर्ल्डआव थानाय हादोरनि बे हादोरजों समान समाय जिउ खुंनो हानाय मोनसे बेबस्थाखौ बे सरकारा बानायगोन बेखौ जोङो बुंनो हायो।